बेलाय दिफेन बर'निसो खोथा दिफेन बर'आ जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट आं बुंदों बियो आबसुनि प्रेसिडेन्ट बियो बुंनांगौमोन खालि बर' जाथिनिल' आङो लिडार नङा बिटिसिनि गासिबो जाथि जन'गोष्ठिनि जानानै आं खामानि मावगोन बयबो आंखौ सहाय खालाम होनना बुंनांगौ खालि बर'ल' बुंबाय थादों बियो बेवहायनो भुल जादों बेना सार नोंथांखौ बुंबाय थादों बिथाङा नुनायाव बुहुत डेन्जार नुयोबा बिथांनि गोसोआ नरम होनना बुङो नोंथांखौ बुङो सार नोंथां गोरा नुयोबा खिन्थु नरम बुङो सार बिदि मा बुङो सार ससियेल मिडियाआव भाइरेल जादों मा सार नरम माने गोबां भागफोर अननो गोरों होनना बुङो माथो जेखि जाया जोङो रायजोनि थाखाय खामानि मावगोन स्पष्ट खोथा आरो बिथांमोनाथ' दलखौनो आरो नामखौ सोलायबावसिगोन नामा बिसोरनाथ' अयभास दङ सार दासान्दि मन्थ्रिनि बेलायाव सार मा बुंनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव होयो मन्थ्रिनि बेलायाव मन्थ्रिया जोंनि थाखाय गिदिर खोथा नङा आं बुंबाय थादों जोङो बिटिसिनि जौगानायखौ लानानैसो जोङो बार्गेनिं खालामगोन आसाम गभर्नमेन्टजों बास मन्थ्रिखौ लानानै जोङो बार्गेनिं खालामनो गोसो गैया जोंनो नांगौ बिटिसिनि जौगाखांनाय बेनो आसल आं बेनो जोङो जेबादि लुबैदोंमोन बिटिसिनि गासिबो जाथि जन'गोष्ठिनिफ्राय बे हिसाबै बिटिसिनि गासिबो जन'गोष्ठिया गासिबो जाथि जन'गोष्ठिया जोंखौ हेफाजाब होदों आरो जों जेरै लुबैदों जिहेथु जोंखौ सहाय खालामदों बिपिएफ हान्जाखौ जोंबो बिपिएफ हान्जानिफ्राय गासिबो जाथि जन'गोष्ठिनि जिथु लुबैनाय बेखौ सुफुंनो थाखाय जोङो सेस्था खालामनांगोन इउपिपिएलखौ मारै 5/0 खालामनांगौ सार इउपिपिएल 0 माने बेथ' रायजोनिसो खोथा आंनिथ' खोथा नङा रायजोआ जायखौ मोजां मोनदों बेखौ सहाय खालामदों दिनै इउपिपिएलआ रायजोनि थाखाय मा मावदों मा मावाखै बेखौ रायजोआ दिनै फिननाय होदों जोङो मथथे बिपिएफ हान्जा हिसाबै रायजोआ जेरै लुबैदों जेखौ आसा खालामनानै जोंखौ दिनै सहाय खालामदों जोंबो सहाय खालामफिनलांगोन बेखौनो आं खोथा होबाय बास सार मोनसे खोथा ससियेल मिडियाआव गोबां नुदोंमोन जे नोंथांनि बिसियाबो जिउले महिलारिया फार्स्ट टाइम एमएलए जाबाय बिथाङा बुंदों आंनि बिसायाल' मावनो हाया आंबो मावना दिन्थिगोन होनना रायजोफोरनि थाखाय बेथ' बेक्तिगत खोथा मावनांगोन जिहेथु रायजोआ गोबां आसा खालामनानै सिउलिखौ एमएलए खालामबाय रायजोनि आसा खालामनाय बादि बिथाङाबो मावनांगोन सार दिपेन बर'आ बुंदों दा एबारनि इलेक्सना माहारिबा जायाखैनो माने फैसानि गेम जादों होनना बुंदों फेसबुक पेजनि गेजेरजों